थांसै बाबानि होनलाय बाबानि न' आयो क'क्राझार फैनानै टट' गाखो फैलायबाय नै जा खुसि हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओइ आंनो ससमा गानाबाथाय बोरैबा मोनलायो ओमफ्राय नै लोगोफोर मेंखालायबायसो आङो माने थांनांगौ खामानि दङलाय आरोना ओंखायनो बाखालायबायसो आं बेखायनो ओरै फिसालाखौबो लांफानांगौ बायहेरायावहाय आङो एसे रेडि जाबावनांगौ दङ नै खोमा सोमा गानाखै नै बेखौबो आङो मालाखौबो माबानि खुनानै दोनदोंमोन मा होनो गोलोमनायनि थाखाय ओमफ्राय दा गानलांसै आरोना नङाबा लरा मोनो नै मा लोगोफोर थ' दा होमबा दिनैनि ब्लगखौ जागायनोसै दिनै आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो दा आङो माने थांनो नागिरनाया जाहैबाय खिथानोसो बावलांबाय नै थांनो नागिरनाया जाहैबाय आङो कर्टआव थांनो नागिरदों आरोना कर्टनि खामानि दङ दा मा खामानि बेखौबो आं नोंथांमोनजों फोरमायलांबाय थागोन ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम होमबा नुलांबाय थागोन ओमफ्राय दा आरो टाउनाव थांनाय जेला आंथ' टाउनाव थांनाया बेसेबांबा गोबावसै दा माखासे बुस्थुफोरबो नांगौ जानानै दङ बेफोरखौबो एसे लाबोनोसै सानदोंमोन आङो दा नायनोसै माबायदि सिटुवेसन जायो फिसालाखौबो लांफानांगौ दं बाबाबो थांफागोन जाहैबाय बाबाजों जेनेबा जोङो ज' थांगोन जाहैबाय आरोना साथामजोंहाय ओमफ्राय होबाय थाबानो जाबाय दे होमबाबो माबाय थाबानो जाबाय शेयार खालामलांबाय थागोन आङो दिनैहाय मा खालामनाय जायो होबाय थाबाय आइ सना आंनि नै गस्लायाबो गिदिरद्रायो ए बेग लानोसै आइयै रेडि आइ सना मा जाखो माथो जाखो बोदैया थांबाय बोदैया थांबाय बोदै नांनो हनै गोलैसैहाय इसोर नायनि आयु हाय गलु आइ एम गलु होनदो आइ एम गलु द ग्रेट ना आयु थास फैदो थांसै दं नै माबायदि रेडि जानानै फैदों गावनि बथल लाबाय सेन्देल पेन्ट गानबाय ओमफ्राय नैबे गस्लाया गिदिरद्रायोहाय दाख्लै लाबोनायाहाय दा बेखौनो सोलायफिननानै गैया आखाइ खान्दायाबो गांसेल' दं गाव गानबाय थाग्रा मोनसे वाइट कालारनि बेखौसो गानहोनांसिगोन हास्लाबला औ थांसै नायगोन हाखु दाखु एकदम हास्लाबला थांनोनो हाखु दाखु खालामजोबबाय नै साहाखौनो जिरनानै लोंनो मोनासै थांसै थ' दा जोंहा बेयाव थांगोरसै फै सानैजों जोंहा ओरैबायदि बायहेरायाव थांनो होनबाथाय बेहा गावहासो एकदम सिगाङानो लाजाया आरोना दिनैथ' गावबो देलायफानो मोनबावनायसो ओमफ्राय एकदम खुसिथार आरो बियो दिनै लांफागोनखौ थौ हरदो आयु दे बिदि लानोसै औ दे होदो फैदो औ थांगोन फैदो नाना फैथ' औ थौदो बेखौ बाय होनहरदो औ दे थाब फै होनहरदो औ आं टाउनाव थांसै होनहरदो थौ गस्लाया नै सोलायनांबाय बेखौनो गाव गानग्रा बेल'सो बेसेबां फिसासो जालायलायनोसै नै र' अनलाइनावसो बिहरफिननांसिगोन मोनलानो आं मोजांखौनो औ गारिया बेयावसो औ गारिया दे मामि बेयाव बे फट' लानो दे खेबसे नाना फैगौ मानि औ दे बेयाव फट' लानो दे औ बेयाव फट' लानोसै दे मामि हाय होनहर दे आयै गोलैबाय दाना आं लानोसै दे फैदो आयै न' गुलायबाय गोलैनायनि जिनिस गोलैनायखौ बेसारा आयै दागा मा लोगोफोर नै दा थांनो ओंखारबाय आरोना फुरा रेडि जाबाय जोङो गासिबो एसे गरमसो मोनलायबाय आरोना दा थांनांगौआ नै सासे आब'नो फन हरदोंमोन आङो थारमाने बे सासे आब'खौहाय माने टाउनाव लोगो हमनांगौमोन खिन्थु फैनो हागोन ना हाया थिग गैया बेखायनो बिसिनि न'आवहाय दा थांनांगौ जाबाय आरोना दा थांनोसै बेयावबो नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांबाय थागोन सोरनिबा न' खाथि आरोना ओमफ्राय दा नायनोसै बबे खन्द'आवहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो न'आ बबेयावहाय औ गाखोनोसै मामि ओरैनो हरदो हाय होनहरदो आंखौ आखाइ दाजा हामा गुड बयआ आखाइ जायाना औ गुड बय थांसै दे जोंहा अबाय थांनो नागिरदों मा
बाजाराव टाउनाव होनदो आया सख'बाय लायोनो सख'बाय लायो बाबानि न' खाथियाव थांगोन होनदो औ हारसिं जिरायला बेयाव जिरायबावसै आयौ दे खेवलाल'खा ओमफ्राय आङो दासो नै फैनोसैयावसो मोनसे मेसेज नुदोंमोन आरोना माने भेक्सिननि बे भेक्सिना मानिथाय सोरबा होदों ना मादों बेनाथ' माबा 2.5 बोसोर जाजोबाखै दाबा 2.5 बोसोर जाहां जाबाय आरोना ओमफ्राय 29 तारिखाव बिदि भेक्सिन होनांसिगौ होननानैहाय मोनसे आंनावहाय मेसेज सफैदों आरोना बेनि थाखायहाय उमुगनि भेक्सिनाहाय नैबे 29 तारिखावहाय होननानै सफैदों आरोना दा मा भेक्सिनथाय बुजिना मोनासै आङो सोरबा होदों नामा थारमाने 2 बोसोर बारबाय बेथ' 2.5 बोसोर जाहां जाबाय आरोना 2 बोसोर माबा 4 मास जाबाय बेबायदि 4 मास जाबाय ओमफ्राय दा होनांगौना होनाङा जाखो फात्ता मोनासै आङो बुजिना मोनासै मानि भेक्सिन जाखो ओरैनोथ' भेक्सिना दा गैथ'लामोन माला मोनलाय बाबा 5 बोसोरावसोमोन ना दा 5 बोसोरावसो सैमोन आरोना दा मानि भेक्सिन गोदान सफैलायखोथाय होनांगौना होनाङा जाखो बुजिना मोनासै दा सोर होखो ना माखो बेखौ एसे खबर लानांसिगोन आरोना अफाय नुबाय नाम नुफुरलायबाय बेहा दखानल' नुयो खालि दखाननो दखान नुदों अबे दखान दं नै एबि होनग्रासो बियो माबा दखान नुबानो दखान नाम दखान नाम न' होनो नाम न' नै नाम न' बैयाव दंबावो आरोबाव एबिया बैयाव मालाय दादा दिदि मोनाहाय फरायदों एबि फरायदों नों फरायोना फराया एबि फराया थोद आं अननाय नङा बिदिबा एबि फरायनांगौ फरायो दा फरायो अखा गैलाना नाय मोनबायानो जायगाखौहाय मोनसेयानो सान्दुंजों खोनामा सासेया उन्दुबाय दासो चन्द्रपारानिफ्रायसो आद्रा जालायसिगोन बे इमलि जानो इमलि आसार जानो होनलागासिनो दा सिखारबासो बिसिगोन नामाथाय इमलि आसारा औ मालाय न' मोखाङाव दोनजानो गिदों गारिफ्रा नै थाबायबाय जोङो बेसेबांबा गोलाव नै पार्किंआनो जायगायानो गैया ओइजोंसो दोनहैनांबाय जायगाखौनो मोनखाया बेयावबाथाय बोरैबा मोनोहाय गारि गाखोबाबो हाबनानै लाग्रोसै र' मा खामानि दङ दा आरो बेनिफ्राय लेखा लानानै आरो दाबसे जायगायाव थांबावग्रोनांगौसो दा उकिलखौ लोगो हमहैग्रोसै बेनिफ्राय मा खामानि जायो नायबाय थानोसै दे होमबा सिखारनायनिफ्रायनो इमलि बिगासिनो नै ओमफ्राय दाबोनो नै उकिला दाबो सफैथ'वाखै जाहैबाय नेगासिनोसो जोङो जारलासो दा माला सफैयो औ नानाया बोरो दे नेथ' दे दसे नेथ' दे हनै नाना फैबाय बैलाय इमलि औ इमलि लायनोसै नै दा बे लामायावनो थाथ'बाय जोङो बे सिङाव हाबहैनो थिनदोंमोन गाव जिरायग्रायाव जिरायनायालाय थांथ'लाहाय हाबहैथ'ला आयो क'क्राझार फैनानै टट' गाखोफैलायबाय नै जा खुसि नै कर्टआव बे सिदा बल नै कर्टआव फैनो थाखायनो गारिखौ नुवाखै पार्किंआनो गैया बेसेबांबा गोजानावसो दोननांबायना ओरैजोंहाय दा नै ओरैजोंहाय बेसेबांबा गोजानाव थैसे हामेंनाया ओमफ्राय नै टट'सो लागुलायनांबाय बाय
Này, thở xe. Ấy, happy. Mà bè. Dada bơ. Dada bơ. Ayo. Này, hai gần sáng gojan. Này. लाल गाड़ी एक्स्ट्रा पर्सन ना खरीदा Này, mình sẽ. Đây, giờ. Mình sẽ. Đâu. Dạ vậy. Nó là cái mặt. Yum lên. Yum. Capuja. Hả? Capuja. 사모스 잘해나 알리 스푼 좀 잘해나 에 사모스 그낭나 나 임리아나 임리아 사모스 그낭나 Capu. 저 임리 जाइथारसै 임리 आचार बाहिथारसै एकदमबारे जेरावबो मोनलाबाया 임리 आचारखौनो ओमफ्राय आं मोनथिनाय दखाना मोननैल' आरोना बेयावहायसो मोनो बेबावबो मोनो दां बाबा नै बे दखानावनो इमलि बायनो होननानै फैदोंमोन दाना इमलिखौ मोनासै नै इस आयनाजोब दा नैबे दख'ना दखानावसो नैबे ब्लाउसखौ मोजां मोनबाय आं ब्लाउसखौ बेखौनो बेसेबां लायो सोंनो सानदोंमोन आं एमब्रयडारि 34 जोब ए कालार बिसोर जोब ना 36 बो दं 34 खौ नायनो नै दल' जिरायदो जेबो दादां मिथिबाय दाना फैबाय बेलाय आइ हटेल बेनि ओरैजों हाबनोसै बे लामाजों थांनांगौ आरोना बेजोंबो जायो जेरैथिंबो थांजायो ओरैबो थांजायो मेरला लामाजों थांजायो बेजों थाङै थांसै बेखौ जा जालागासिनो लाबोबाथाय दिगदारखा उफाय गैयावसो लाबोनाय जाखायो बेखौ बिदि फिसा जा खुगायाव नांबाय नामा नाङाखै दा नांहोनो नाङा दे मैला जायो न' नुहैनोसै बाबानि होनलाय बाबानि न' नों नायो नों थाङो बाबानि न'आव थाङोनो गोजोनफुरि लामा बेयो नै बे लामाजोंनो थाबायबोयोमोन आङो पुरा थाबायबोयोमोन एखमबा थाबायलाङोमोन बांसिनानो थाबायलांनाय जायामोन थांनाय समावहाय फैनायावसो थाबायबोयोमोन आरो क्लास लानो फैनायावसो जा मोजां नै बिबारा लामायानो हनै बेनो बे दाबोनो बे सिदा ओरैजोंहाय बेयावहाय बिजि थुजानो थांग्राया बेजों बिजि थुजानो थाङोमोन नै बे लामाजों बेजों फ्लाइअभार थांबाय बेजोंहाय फ्लाइअभार थांबाय बेजोंहाय हा मानो सैजाया जानो बेलाय गावसिनि सोआबो सोयोबा माथो सोयोथाय नैबावनो दोनदो जा मोजां बारदों नै बियो नै सफैबाय जोङो बेयावनो ओरै फ्लाइअभार खाथियावहाय नै बेयाव नै मालाय दगिया आवाव होनसै आयौ दे खुगायाव दादां मामि अरगोन आयौ आवाव होननो नै एन्जरा दगा बियो दाहो दगा जाया लोमजायो दगा जानो लुगैयो दाहो लोमजायो दगा औ लुगैयो लोगो जाबाय नोंजों नङाबा थांनो नै दासो सैमाखौ नुनानै सैमाखौ ओइ जागोन दासो लोगो जानानै थानो नागिरबाय हनै
नङाबा न'आव थांनो जा फैग्रौना दाना नै जिरायलायनानै थाथारबाय दे जिरायदो मोजां जा खुगाया दागा नांजोब्बाय होगार नै लिलिया नोंखौ नायबाय एसे आखाइ सुदो औ आखाइ सुनो होनसै औ आखाइ सुदो माला बिल्डिंआवसो गोजौआवसो फैदो मा फैदो बिदि थाबायनो हामा दे नै गोलैयोना बेयाव आयु नै बेयो गोलैयो जुलुम होनो नै बेयाव सोरनिबा न' दङ बेयावबो जाजोब्बाय आबा ए ओरैहाय भारानि खालामजोबखाबायना पिजि ना टयलेटफ्राबो आराम गासिबो मामि नै आयंना न'आ जा गिदिर नै मामि जा मोजां जागोन नै बेयावथ' स्रांनो ओरैबो नुहुरनाय माला हागोन बायदि आब' मानसिया थांगोन मामे मामे दा थांदे बिदि हामा दे बामजादो आयंजों ओरैजोंबो नै जि मोजांखा ओरैजोंबो नै टयलेट दंजोबखायो पिजि होगोन बायदिनो ओरैनो नै आयंना नुवाखै नै जा मोजां नुहुरगोन नै भिउआ ओरैजोंबो लामा फ्लाइअभार खाथि माला हागोन बायदि आब' माला हागोन बायदि ए बे बोसोरावनो औ ए गोजौआवबो हाथ'वाखै ए आयु हा ए लाबावदों ए नैबे खाथियावनो ए औ आयौनोहाय नै आयंनि न'खौ आयौ होनथारबाय ओइ मामि खिग्रासो बियो बिदिसो आयंनि न' बियो जा फैबावगोन दे आयंनाव औ फैगोन दे फैदो थांसै दे औ दे नै ओंखारबोबाय जोङो नै बेयावनो फैदोंमोन नै फ्लाइअभार सिद्दा नै बाव नै थिं होथेनाय मोनसे दङ बेयाव दाबो थाफैयाखैनो माबायावहाय नैबे पिजि दोनगोन बायदिनो आरोना बे आब'आनो माबासोआवहाय मा होनो अक्ट'बर नभेम्बरसोआव जाहैगोन खोमा थांफिनसै कलाव थांफिनबावनांगौ दा ओरैबायदि दानिफ्रायनो गावनो गस्ला नांगौनो हनै आंनि गस्लाखौ नायसाय ब्लाउस बायनायखौ सेस सोथुमना दोनहरजोब्बाय गारहरनानै गावनोबो नां होननानैहाय नै एकदम प्लास्टिक गारना होजोब्बाय गावहा माबा बिगासिनो ओमफ्राय बुंथ'लासै आङो बुंजालाबो खाथियाव सालायग्रासो बिगासिनो सालायग्रासो बिगासिनो दहाय नुदों दखानाव ओंखारनायावहाय मानो फैसा लाखो नोङो हामगौ बायदि दोन हामा औ सोनानै दोन दे हामा दे ओमफ्राय नै लोगोफोर आङो दासो बेलासि समावसो एसे टाइम लानानैहाय माने दुगैस्रां लोबस्रां जास्रां आरिस्रां नै एसे टाइम लानानैहाय नोंथांमोनजों नुजाफैफिननाय जाबाय आरो ना दहाय माने माखासे बाथ्राफोरखौ आङो फोरमायजोबनो हानाय जायाखैमोन नालाय जा खिथानांगौ दंमोन माखासे खिथानांगौ बाथ्राफोरखौहाय आं खिथानाय जायाखैमोन आरोना भिडिअ'आव बेखायनो एसे जिरायस्लायनानैहाय माने एसे रायलायफिनसै होननानै साननानै आङो नुजाफैफिननाय जाबाय आरो ना ओमफ्राय ओरैबायदि मेंग्लिनाय फिसालाखौ लानानैहाय बे मेंग्लिनाय देहा बेखौनो दासिम मेंगानायबो नंथ'आ दिनैहाय उफुद्रु प्लास मा खालामना होदों दहाय ओरैबायदि उसुबिदा आंबो मा जानानै थाखो माने गेजेर खन्दआवहाय आङो बेखौहाय माने माबायाव थांबा टाउनाव थांबा माबा होखायो आरोना माने हासुखायो फिसालाखौहाय
ओमफ्राय दिनैहाय हासुनो रोङाखै आङो ओमफ्राय गावबो खिथाखायोमोन दाना गावबो खिथाखायो नालाय आंबाबो एफ्राब मानि माबायासै आरोना न'आवबाथ' खिथायो हजोंसो उफुद्रु खालामनानै खिथानो रोङासै ना मा जाखो दानाहाय दखानावनो हम शपआहाय बे बौ बाजारनि हम शपआ बेयावहाय मा जाखो हासु गारबाय बाल बियो ओरैबायदि उसुबिदाखा माने हासुफेरामोन फेनावहाय बेबायदि न'आव थाबाथ' मालाबा हासुफेरा खिथाखायो हो बियो मोनायावबो हासुफेरखाया बेबायदि ओमफ्रायहाय बेनोथ' आङो दाइपार गानहोफेरखाला नालाय खारलु खारला दखानावबो ओरैबायदि उफुद्रु खालामै बियो मा फेनावनो हासुनानै लाबाय आरोना बेबायदिनो ओरैबायदि उफुद्रु जाबाय मानसिफ्रा सानगोनसो मानो लाबोयो बेबायदि गथ'खौहाय न'आव दोनोबानो जायो खिन्थु आंबो दोनलांनो सानखादोंमोन माने लांफानायबो नङामोन खिन्थु बाबायाबो थांथारनांगौमोन दिनैहाय बेनि थाखायनो आङो लांफानाय जादों आरोना बेखौबो आइयाथ' हारसिङै नालाय न'आवहाय दा माथो खालामनो आइया नै न'आवबो माखासे खामानि मावनांगौ जायो दा बेखायनोसो आङो बाबाबो थांफानायखायसो बेखौ लानानै थांनाय जादों आरोना नङाबा आङो बिसोर सानैबो दंनायमोनबा लांफानाय नङामोन दा मेंनायाथ' मेंखायो ओरैबायदि माबा दस्राफ्रा जाग्रा जाबा माबा जाबा माने दलद थानो हागौ खिन्थु बे जाग्रा जाबाबो दलद थाया माबो थाया माने ओरैबायदि खारला खारसि हाखाया आरोना आरो मा जालायखो मा सानदोंमोनलै आङो बावलायलांबायसो आं औ दहाय आङो थारमाने दहाय सिगाङाव आङो बुंलांखायाखैमोन जे नोंथांमोनजोंहाय आं बुंदोंमोन जे आंहा बायदिसिना खरस बरस नांगौ होननानैहाय ओमफ्राय आं मिन्थिखागौमोन आरोना जागोनखि जाया बेखायनो आङो थारमाने नोंथांमोनजोंहाय सोरबा सोंहरबाय थायोमोन आंखौहाय आब' अफाय बायो ब्लाउसखौहाय आङो ब्लाउस बायो बेसेबांबा गोबावसै थारमाने बेखायनो आं नोंथांमोनजों शेयारखौनो खालामनो हायाखै माने लास्ट इयारावसो बायदोंमोन आरोना ओमफ्राय क्लासाव थांबाबो आङो बिदिनो दस्रायाव हाबबोनोबो टाइम मोना नङा होमबा हाखु दाखु फैनाय जायो ओमफ्रायहाय दा नै फिसालाखौ लानानै थांफालायबाय आं सानदोंमोन बायनो हागोन खोमा टाइम मोनगोन खोमा खिन्थु सोलाबखाया आरोना जाखाया बेखायनो आङो मालाबा सानसे जुदि डिउटियाव थाङोब्ला जुदि क्लास गैयाबा आरोना बे समावहाय आङो मालाबा थांनायबो जानो हागौ नालाय दा बे समावहाय आङो लायखानांसिगौ आरोना आंनो ब्लाउस नांखागौ दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोनजों बेखौनो बबेयाव बायो बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना माने आंनि ब्लाउस गाननायफोरा बेफोरो दाम खमनि आरोना होमबाबो ओरैबायदि मोजां दिनै आं जा ब्लाउस लाबोदों बियो बेनि आधासो आरोना आं दिनै जा ब्लाउस लाबोदों ब्लाउसआ दिनैनियाबो बिराद मोजाङालाय आं मोजां मोनदों आरोना दा बेफोरो 150 थाखानिल' नै होमबाबो ओरैबायदि गोबाव सोलियो ओरैबायदि मोजां ओमफ्रायहाय मोजां मोनो आरोना आङो ओमफ्राय दासो 150 थाखा नंगौना नङाथाय आंथ' लास्ट इयाराव 150 थाखानि बायदोंमोन ओमफ्राय बेनो आरोना ओरैबायदि माबाबो रं थं जेबो खारा ओमफ्राय बिराद मोजां आरोना गाननोबो मानोबो ओमफ्राय बेनो ओमफ्राय दिनै ब्लाउस लाबोनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन बे माइनाव दख'ना दखान दङना माइनाव दख'ना दखानाव बेयाव बायनायमोन आरोना ओमफ्रायहाय नै बेनि एमब्रयदारियानो ओरैबायदि साइज नायसाय ओरैबायदि मोजां नायदो बे बिखुंजों थागोन आरोना बे बिखुंनि ओरै गोजौआवनो थागोन नालाय आं भि गला गाननो एसे गोसो जागासिनो आरोना दामानि माने बायहेरायाव ओंखारबा माबानो ओमफ्रायहाय जोमग्रा थेबनो मानोबो बिदि भि माबायावहाय गलायावहाय माबा जायो माने मोजां जायो आरोना जोमग्रा थेबनाय मानायनो फिट जायो नङाब्ला बे गेजेरजोंहाय बे आखाइ गेजेरजोंहाय ओरैबायदि मोजां नै बेबायदि ओमफ्राय आखाइफोरखौबो आङो माबा बिदि गोलावखौल' गाननो हायो ओरै खान्दाखौबो गाननो सुखुवा ओमफ्राय बिदि स्लिभलेसखौबो गानफेराखै आरोना दिनैसिम आंनावहाय रेकर्ड गैफेरा बे स्लिभलेस माबा गाननाय गैया आरोना आं गानफेरा दिनैसिम ओमफ्राय नै बेनो मोनसे जाहैबाय ओमफ्रायहाय नै बे मोनसे जाहैबाय बेनि सिख्रियाबो माबायाबो एमब्रयदारियाबो ओरैबायदि मोजांखा एकदम गोजो आरोना एमब्रयदारिया ओमफ्राय बेना बिदि गेजेरजों गैया आलदा डिजाइन आलदा ओमफ्राय दस्रा माबा साइजनिफ्राहाय मेरला माबानि दङ मेरला कालारनि दं खिन्थु बे 34 साइजआहाय बांद्राय बिदि गैया आरोना नैबेहा नै बिदि आखायावहाय बिदि गाहायावहाय नैबे गेजेरजों गैला बिदि आखायावहाय मेरला कालारनि दं खिन्थु नैबे 34 साइजआहाय मोनथामल' कालार दंमोन मोनसे घि कालार दंबावोमोन बेखौ लायासै आङो बिसोर गांनैखौनो लाबाय आरोना नै बिराद मोजां आरोना बेखौनो बेनि एमब्रयदारिखौनो आंहा मोजां मोननायानो अयथासार जाबाय नै बेयावहाय मोनसेयावहाय 300 600 लादों
आंनि बेबायदि ब्लाउसखौसो आरो बेबायदि फाख्रा सिख्रा ब्लाउसफोरखौसो आङो माने लायफिनबावनो होननानै सानदों र' मालाबा लायगोन आङो थांगोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो बबे दखानाव आं माने ब्लाउसफोरखौहाय मोनब्रैसो दखानावहाय बायो ओमफ्रायहाय बेबायदि फाख्रा सिख्रा ब्लाउस बायनाया आङो मोनसेल' दखानाव बायो आरोना बेनो ब्लाउसनि सोमोन्दै आं खिथानो साननायाहाय बबे दखानाव बायो होननानै सोंबाय थायो नालाय आङो बबे दखानाव बायो बेखौ खिथागोन आरोना उनावहाय ओमफ्रायहाय दा आं मा बुंनो सानदोंमोनलाय बावलांबायसो औ दिनै खामानि थांनायनि बाथ्रा खामानियाहाय माने कर्टनि खामानिनि थांदोंमोन नामा थांदोंमोन नामा सानलांबाय कर्टनि खामानिनि थांदोंमोन नालाय ओमफ्रायहाय औ बे कर्टनि खामानियाथ' सोलिगासिनो दा साइन होनोसो थांनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय साइन बिदिनो थांबाय थानांगौ जायो मालाबा सम गोबावजों खेबसे आरोना थ' लोगो मोनबाय खालामबोबाय ओमफ्राय बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं